Genje party genje. বাবাস গেল अरे बाबा कोई बाल তার থাকা তিন আজকে ওই তার থাকা खोनाबाय लगेर जों हाय सा युटुबाव सिनिति प्रसाबायति प्रसा बुलायहि निउज युटुबाव खाजा दालायमा बायसायाख कन्फार्म के किसा मासि लायग्रा नाय हाय WhatsApp नि बयति प्रसाबायति प्रसानि सामानो बिसासावै आपलोड खालाय बसाया आं किसा खानामानि सिनिति प्रसाया फु वाजहि खानामा बा हानि बाङैनो आंबो किसा YouTube no live ma फायखा आंबो आंनि लगेरावनो किसा अरो मियाफ्राव गुरिनाय दंमोनबा ब्रावनो फन सोंना नागिरगासिनाय खोनामाला वाजै हिसि खोनावो हायफोन तेसा कन्फार्म के ब्रावनो मा सोंलायग्रासिनाय कल खायबो आंनि लगेरावनो तारपरे नसलासिनाय जों चिन्ति प्रसाद बायति प्रसाद बोरैसेले बुलायहि YouTube ता पुरा पेज जातंखा जतन नुक दंबायखा ते प्रसाबायति प्रसाहि बोरै मा साना से बुलायफिहि आनि वान समाले वान सिनिति प्रसाले या वाजै नों तथं जावा फिया आफानो जों कल खायनानै खा कलके नरो खनाय तन्दि सिनि बर यादे हेलो हेलो नाया मियाफ्रा आस्त बर बुलायनि सिनि बर दे वानसा दे वानसासि सिनि बर गया कन्फार्म दे कन्फार्म नो दल बिसिङाव नोक नायरो दंबाय नों सत्ता आं तो करे आनि दलक दंता ब्र नखाता अ के नोंनि दल न सोंहा इ संखा वान जै दं सावो इ वानजो नहि अ ओ निउस रोले रय दंबाय लां बसिनि बरनो दुर नाम खाजा तं हागो निउस रो सिनि बर गया वानसासि सिनि बर हाय खायगा सिया मुसा सिया ब्रै बाङै आंबो तेला सलजा हानो वान जिरो न नइले सिनि बर बुलायला सिनि हाके बरनि बुलाया दो हाय नायसे काम सरालाय खामता सिनि बरनि ड्रेस जिबनाव आमाय उबिया सिनि बर इले इन रगले बेसि खायबाय थे दो इन खाजा रख नगुता भिडिअ क्लियर के तो जायखनो से वाजनो कसके आंबो इले नुगु ब निउस रगसि सिनि तिप्रासा बोरै साइले लाइफ हिन खानामा बा सिनि बर गया वानसासि कन्फार्म नोंना 10 नोंना कन्फार्म दा कमकेन आरो लाइसिनाय दो इंदा दा निउस रो फे खाय सिनि तिप्रासा रहि पिजा माबा दा हामबाय इंदा दा नारखो